मर्निं लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोलायबाय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा खालामो दिनै सारायखौ एवनोसै अमाखौ एवग्रोगोन सिगां अमाखौ एवखांनायनि उनाव दाउखौ एवनोसैलाय उनाव जोब्बाय ओइ बानलु गोथांखौबो दोनदों अरावबो सङो जोंना अरावबोसो मोजां अमा बेदरखौ बुरजा एवनानै ना ओंखायनो अरदाबावनो एवनोसै आरामनो अखा हानानै न'आनो सिखांजोब्बाय जोंना इन्जुरानो अयथासार अखा थाद'नाय गैयि अखा हानाय दिनैनि दिना सेस मैला जाजोब्बाय भिडिअआ गोलाव जागोन ओंखाय आङो मस्ला मस्लि देनायखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट दै होबाय ओंखायनो दै होखांबाय आङो दायो दसे जिरायदों न'आनो बारा मोजां नङाहाय जोंना अखा हानानै एसे सिजोब्बाय हानिसो जोंना न'आनो आयौ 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 मा खालामदों नोङो थाद गिलासखौ बिदिसो जाबना दोनजोब्बाय आरो बियो आलासि फैगोनावनो गावनिसो गेलेग्रा जाबाय मानसिहाय बे खुमब्राम देनायफोर मस्ला देनायफोरखौ आं देखायबाय थानाय जायासै आं नङाबा दहायनो हरखाबाय आं एसे गंगार दुन्दियाबो होदों गंगार दुन्दिया बिदि होबा मोजां मोनलायो मोदोमोना आंना बेदर एवनाया मोनबाय नै रेडि जाखाबाय दायो बिनि उनाव दाउ एवनोसै आङो जि हाखाबाय नै अखायाबो हाबाब थाथ'वा दाबो आलासिफ्राबो नै अखानि थाखायनो सफैजोबाखै दायो माखासे सफैग्रोनानै दं आरो आइनर थांनो आखाइ खिथा हरबाय आइनरब्रा जाबाय दाबो नुयो माथो नै बन्द खालामाखै माथो नोङो नैले आयो माथो नै दैयानो देरखुमानानै थाजोब्बाय आयौ नै लामायानो थाबायजाला जों गामिया बोहैजोब्बाय लामाया नै दैबानासो जाबाय राङा थाबायजाला नै साइकेल सालायजानाय नंला लक्ष्मी नोंसिना न'आ लोमबायबालाय दैबानायाव दसे बेरायबाय अखायानो हागाया दाबो फैद' आफा फैद' जोंनाव फै जोंनाव फैदो दसे नै आं दायो आलासिफोरखौ ओंखाम जानो गोरोबबाय दायो लामाजों ओंखारबाबो जि अखाखा आयु न'आनो लोमजोब्बाय नै लामायानो लोमजोब्बाय बाब्रे नै जों गामियाव सेस लोमजोब्बाय अखा ओंखारनो हाया थाद'नाय गैयि अखा नै लोगोफोर आयौ देरसिनबावबायसो नै न'आनो लोमजोब्बाय
दहाय बारा गोथौ नङामोन नै दायो गोथौसिन जाबाय सेंगासिन मोनबाय आथिंखौ बोखो नै थांला फावखायाव बाब्रे नै नैबे जोंनि आबै बिराद अनखायो आंखौ आयै गथ'फोरा गबगोनबो दा अबाव थांनाय नोंसोरलाय अखायाव नों साइकेल लायो बन फोरानना दोननाय दंमोन बेखौ बोहैखारजानो गिनानै आंना बेयाव बिखुनजोआ दायो रोगागासिनो दै सिजोब्बाय दायो रानखाजोब्बायमोन नै दै लोमनानै बनखौनो थिखोनांबायसो जोंना नै बोहैलांखारसिगोनसो गिनाय लाजानो लुबैनाया आयै नै मोनसे बोहैलांसिगोन आलासिया आलासि फैदों नै जोंनाव बोरा देखायलायबावा एलाराम नोंसिनिथिं लोमाखै रानखाजोब्बायमोन बना न'आवलाय लोमाखै आरो नै जोंना लामायावसो लोमदों नै बेवाइफोर बेरायफैदों जोंनाव नायलाय ओरैजाय बेवाइफ्रा खेबसे मोसानानै देखायलाय थाव जिरायनोसै अखा हाबाय सेस नै जोंना सासे आलासिया फैबावबाय साइकेल लालायलायनानै सिजाबोजोबबाय दै बानायाव आयौ मासि थाबायखो नोंसोरलाय दैयावलाय लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक्स फर वाचिं